माबायदि नुदों हेलो गाइस बयबो सासे इउटुबार बारा फुराना जायाखै बिराद सावलन बियो इउटुबारबाबो नै जोंहा तुरुनजि नायनो फैदों गोबाव जाथारबायमोन फैया तुरुनजियाव दिनैसो नायनो फैफिनलायबाय जों गोबावनि उनाव बै गोजौआव थांगोन बै गोजौआव बै नोहरनि गोजौआव गाखोनायसै सिगाङावलाय स्रां स्रां एसे नायनो मोजां नुयोमोन नाथाय दा एसे हाग्रा जाबाय मानसिफोर फैनायफ्राबो खम जाबाय गोजौआव थांना नायनि र' langsung baleng-baleng थाबायलांनाय नोंखौ नुब्ला गोसो आंनि थांफायो नोंजों सना सिरि सिरि नायखुमायो नोंखौ जेब्ला नायै नायै बावगोमायो गावखौ सना jaru-jaru kaulai nangni mohor gesa slimpi celir nangni gesu benani langga lari kadu hello गोसो आंनि रंजायो नोंखौ नुब्ला गोजौ गाहाय समान जायो नोंखौ नुब्ला फाग्ला बायदि मोजां मोनबाय नोंखौ सना फोरमायदो नामा सानखो नों आंखौ सना jaru-jaru kaulai nangni mohor gesa slimpi celir nangni gesu benani langga गोखै फिथाइ खादों गोखै फिथाइ नारें फिथाइ दंजोबो बागानाव नै बिराद फिथाइ थायो नाथाय दामानो खम दैज्लां बोथोराव मिथिना लोगोफोर नै जाथाव थाङो गोजान खौसे नांगौ गाहायाव जलानो बिराद गोखै फिथाइ नै लोगोफोर नारें फिथाइ बागानाव खादों ओइ बाबा बिराद सुथ'लै नारें फिथाइयाव बाबारे
दोनथ'दो